मोजां मोनदों मानसिफोरखौ जानो मोननायखाय ओमफ्राय दा बाहागि मेला ज' लेंना जाहोबाय ओमफ्राय लोगोसे आरो आलासिफोरबो ना खबर होदोंना हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाबो मोजाङानो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै एकदम गानफब जोमफब आरोना ओमफ्राय नै आब'लानावसो माने इन्ट्र'खौ होफैनाय जाबाय दै लोगोफोर ओमफ्राय माने जोङो मोनजाबाय थामारोहाय लोगोफोर आङो माने दाबसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय आरोना दाखालिथे माने हाबा जानायनि मोनजाखांबायानोखा हाबा गिदिर नङा होमबा लोगोफोर आरो दिनैबो पार्टि आरोना ओमफ्राय अबाव थांनो नागिरदो सोरनि पार्टि नोंथांमोना नायलांबाय थाबानो बुजिना मोनगोन आरोना थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै जुमाय फिथाइ लालायनानै आलासियानो थांनाय गोदोसो माने जुमाय फिथाइ लालायना आलासि जानो थाङोमोन दै लोगोफोरनै ओमफ्राय जुमाय थाइसे ब्रां लानानै दायो थाङान्दो दै जोङो लोगोफोरनै थफ्ला मा जाखो बिदि खुबैनाङा सैमाखौ भिडिअसो लादो गोदोनि नियमखौनो माने हमफिनदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जुमाय दुमब्रां लानानै आरो जौ थाइसे ब्रां ब्रां लानानै जोङो दायो आलासियानो थांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जि जमा जि फैदोहाय माइसे लारि लुरि नोंसोरलाय फै अबाव थांदो आब' र' सोंलां अबाव थांदो आब' ओइयाव थफ्ला बुफुरनो आलासि गोदान जानो बाहागि मेला थफ्ला होनो नामा आंदि बाहागि मेला मास्टार रिटायार जानायनि खाना होदो अमा मानै ओमफ्राय नै दा बाहागिया ज' थांसै आरो थाबायबाय दं नै लेंहरदो नालाय जुमाय थाइसे लादो सेरेब गंसे लादो आइया दा गेदेरफोरनि रिटायार जानायनिसो खाना नालाय दा इयावलाय मा निमन्त्र होनो जोंलाय ना ओमफ्राय दा उन्दै गथ' जागौमोन जुमायखौनो लाबोबाय आरो गस्ला फैसा थाखा होनांगौमोन दा आरो जुमायखौनो लाना फैबाय आरोना जुमाय सेरेबखौनो लाबोबाय जानोसै जोंबो दा गेला जानानै मोसाबोनोसै लामा गेदेरफोरा मा सुथि जानायनि इन्टारेस्ट जानांगोन ना नै बिहाबो केमेरायाव ओंखारनो लुगैदों खोमा हायेन अबाव थांदो अबाव हा अबाव थांदो अमा जानो आदा लोगोफोर दायो जोङो नै मोनफैबायानो आरोना बिस्रानि न' गेदेरफोर लाहानि ओमफ्राय नै गारि गुराफोरा माने मोनफैबायानो आलासि दुलासिफोरा मोनफैबायानो जानांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नोंथांमोननो एसे संनाय खावनायखौ देखायनो होननानै संनाय खावनाय फारसे थांबाय आरोना ओमफ्राय मा संखो नोंथांमोननो माने देखायनोसै नै जाबाय कबि आलु लाब्रा इनिफ्राय अमा बेदर ओमफ्राय दाउ लकेल ओमफ्राय ना बुहुत माने आइटेमनि आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने नैबे ओंखाम आरोना ओमफ्राय आङो माने बेखौनो माने मोजां जायासै लोगोफोर सान्दुंजों बांद्राय मोजां जायासै ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै ओंखाम जानायफोरखौनो एसे ब्लग लानोसै आङो साथा लोंखांनानै ओंखाम जानो फैबाय आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय जमा संबाय एसे खेबनोसै आं इसोरखौ मोजां थानोदो बेसो लांदांहाय ओजा रावबो गैया नै बिहामजो आफिया आरोना माबा मास्टार मा होनो रिटायार जानायनि बिहामजो बेनो आरो ओमफ्राय नोंहावा रिटायार जानायनि नोङो माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों मानसिफोरखौ जानो मोननायखाय ओमफ्राय दा बाहागि मेला ज' लेंना जाहोबाय ओमफ्राय लोगोसे आरो आलासिफोरबो ना खबर होदों ना दे होमबा जों ओंखाम जानोसै आरो जादो दे दानो गारजागोनसो जागोन मा अमा जागोन अमा जागोन जायाहाय जाया दोनानै जाया दियो अमा बेदर जाया जानोसै न' लोंग्रा लाबांदो र' नेथ' आबुस मारै लोंग्रा लाबांदो नेथ' गेदेरफोरानो नै जोंहा रिटायार जाबाय आरोना मास्टार साख्रिनिफ्राय इनिफ्राय माबायदि मोनदों गेदेरफोर रिटायार जाना माबायदि मोनदों पेन्सन मोननानै रिटायार जानानै माबायदि मोनो आरो दा न'आवनो थाबाय थानांसिगोन आरोना न'आवनो थाबाय थानांसिगोन मा खालामगोन मा मागोन बिदि मोनसिगोन आरो दा माबा गैला नालाय नोंहा डिउटि गैला नालाय दा नोङो बिदिनो आलां फालां मोनसिगोन बेखौ नोङा दलद थादो आरो मा खालामगोन मा मागोन
देनां नायदो इउटुबाव आङो इउटुबाव होसिगोन नोंखौ ना मा होनो गेदेरफोर जि जमा जमा लेंहरबाय नै नायै बेदरै जाबाय दे गेदेरफोर नायै बेदरै जाबाय नायै बेदरै थेब्रे जाना फैनानै थाबायनो हाया हाया मोनस्रोबोलायबाय आरोना लोगोफोरनो फैदोहाय फैदो उदैयानो गेदेर गेदेर जाबोलायबाय पासमा मा हनै मनायावसो सोबाय आंनि फिसा आया फिसा बिमानिफोराबो जाद जादसोहाय मनायाव सोआ माथो इखौलाय माथो थाबायनो रोङा जाखां लोंखां मोनफैबाय लोगोफोर न' फारसे बेनिफ्राय माने मानसिफोरा बहुद जादोंमोनानो ओमफ्रायो गेदेरफोरनि माने मास्टारा माने रिटायार जानायनि गासै भागि बंस' जाथि बंस' माखाखौ माने लिंनानै अमा जाहोदो जाहैबाय ओमफ्राय नोंथांमोननो माने फिन खेबसेबाव माने खोथाफिननाय जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय दायो जाखां लोंखां आरिखां मोनफैबाय आरो न' बेखिनियानो दे लोगोफोर बाय बाय